भुटानाव फैबायथाय नै ओरैबायदि मोजां मोनदों आरोखि ना फ्रेश मोनलांगोन आरोखि ना नै बे सिङावनो जाहैबाय गोदान मोनजागोन आरोखि ना नायदो मा मोनजायो नै मोनजायो माने मोनलोङो आरोखि ना जुसनि आइटेम मिनिखौ नायदो नै बानायगासिनो दं जोंनि फंबायाबो जुस लोङो बेयाव बानायगासिनो दं आरोखि ना नै फ्रेश बनाना होगा आरोखि ना नै सिस्टर इधर कैसा बनाते हैं आप लोग हाँ आज फर्स्ट टाइम पीने वाला है हम लोग बहुत अच्छा लगेगा 360 एक में कितना है 120 ना इधर कैसा है वो रेडीमेड ऐसा नहीं है ना फ्रेश बना के देता है ना आप लोग अच्छा क्या क्या जूस मिलता है इधर सब मिलते हैं योगर्ट चीज फ्रूटी बोबा कौन सा जगह में थोड़ा बता दीजिए बोल दीजिए गेलीफू देखो गेलीफू क्या मेरे को हिंदी नहीं आता है अच्छा से भूटान ना भूटान में अच्छा बहुत अच्छा लगा इधर आके अच्छा से पिएगा थोड़ा स्ट्रॉन्ग करेगा क्या नाम है सिस्टर आपका मेरा नाम है रिंचिन हाँ रिंचिन वाह रिंचिन हम लोग तो इतना बोलने के लिए नहीं आएगा रिंचिंग मतलब क्या है मीनिंग रिंचिन मतलब नाम है नाम तो नाम है एक कुछ ऐसा नाम होता है ना मीनिंग अच्छा ओके थैंक यू जों इयाव हाबबावनायसै बायदिसिना जाबावनायसै इयाव मा गोथाव दङ नै नायदो नै माय गड नै जाग्रा लोंग्राफ्रा नै बिब' लाबोदो है थुफा जाले आं थुफा जाबाय थाखायोलै क्या मिलता है आंटी क्या मिलता है खाने के लिए मेनू है ना ओके जायो मिल्क टी ब्लैक टी अच्छा दीदी चाउमीन दामि जानायसै नै जों दिनै लोंलाय माबायदि गोथावखौ नाङा खोन्थादो दे चक्लेटनि दानिया गोथाव एसेल' ना गोबां एसेल' गोथाव ना गोबां नेक्स्टआव फैला बेखौनो लोंबाय थादो दे नोंनिया दे बे गोथावसिन जाखानाय माथो दामबाय थादोंब्रा बिराद बायदिसिना दं सिङावहाय नै गोथावथार बरिया थांखु सिगारेट सिखर मेथापान मस्ला पान जास्लायस्लाय बिदिखौसो जानांगौ लोंनांगौ नो आं बायदि सिखर जालाबानो बिदि जुइस लोंनांगौ बिदि सोलोंदे गाइसमोन नायस्लायनो ओरैबायदि मोजां आरोखि ना नै गोथाव जाना एसे फुंहोनायसै आरोखि ना गाइसमोन थाम्फै मुलि जायो नामा स्नाम जों दैया बायाबा